Hi, Junalini ji YouTube channel nोंथांमोनखौ आंनि अननाय जासिहरबाय बे आंनि YouTube नि first video so बानायनोथ' बिदिहाय जेबो गैया खिन्थु जोंनि बागानपारायावहाय बिराद गोबावनि उनाव मोनसे फिसाहाय एक्सपो फैदों 5 तारिखसिम दङ so जों बेखौ एक्सप्लोर खालामनो थांगासिनो दं ओमफ्राय आंजों लोगोआव थांगोन आंनि बिनानाव ओमफ्राय उनाव सासे आरो बिनानाव जों थांगोन लोरो गारिजों so आंनि दामफोरखौ मोखांखौ नोंथांमोननि सिगाङाव बांद्राय देखायालासिनो so लोगो हमहैनोसै एक्सप'आव एक लाबाय जोङो बेग लाबाय बेगाव फैसा सोबाय ओमफ्राय बेग मोनसेबाय दाथ' बेगा बिराद गिलिर जादों खिन्थु फैनायाव माबायदि रेजें जाबोगोन बेखौ नायनोसै मोनफैबाय ओंखारबाय ओमफ्राय जों दा हाबनोसै सिङाव फैग्रोमोनावनो एकदम डिसएपइन्टेड जाखाबाय आङो जेबो आं एक्सपेक्ट खालामनाय बायदि जेबो ओमफ्राय जेबो जाजायैनि आं फैसाया ओरैनो थांबाय सानबाय ओमफ्राय दोनथ'नानै जों दस्रा दखानाव ओमफ्राय नै बिथिंजायहाय हिन्जावसाफोरनि गस्लाखौसो मोजां नुदोंमोन आङो 100 रुपिस बिराद मोजांमोन बेथ' जोंनि खामानियाव नङा बेनिखायनो आङो फैबाय दस्रा दखानावहाय बेखौ एसे मोजां नुदोंमोन 100 रुपिसनि गोजामोन बेफोरबो गासिबो दा बिथिंजाय फुजा दखानाव फैबाय जेबो बुस्थु मोजाङानो गैया फुज्लाबो गैया माबो गैया ओमफ्राय बेवहाय हले आं एसे मोजां बुस्थु नुदोंमोन बिथिंजाय काप दखानाव बिथिंजाय स्टिलनि गासिबो फानो बेवहायबो बिदिहाय खास बुस्थु गैया आं बायथावना आं सानदोंमोन बिराद बुस्थु बायगोन होननानै ओमफ्राय बेवहाय जों आदा सासेखौ लोगो मोनबाय ओमफ्राय बेखौ एसे एदावबाय बे प्लास्टिकखौ समाव माबा लानानै बेरायगासिनो दंमोन ओंखायनोथ' सेरेब लादों नामा होननानै एदावबाय ओमफ्राय बिसोरो लाजिनानै जोंखौ गारनानै थांबाय आरो बिथिंजाय हौवासाफोरनि बयस सेक्सन बिथिंजाय गस्ला हौवाफोरनि ओमफ्राय बेखौ नायासै खारन जों थांग्रायानो हिन्जावफोरजोंसोमोन नालाय बे जोंनि थाखाय नङा होननानै बिथिंजाय थांनायानो जायासै ओमफ्राय फैबाय दानिया जोङो सेन्देल दखानाव जायनि थाखाय आं थांदोंमोन सेन्देल गैयामोन आंहा सेन्देल बायनो होननानैसो थांखादोंमोन आङो स' सेन्देलखौ नायबाय सेन्देला बांद्राय मोजां गैया होमबाबो आं जरासे सेन्देलखौ मोजां नुनानै एकदम सिङाव हाबफैथारनानै ओमफ्राय बिथिंजाय फैलायबाय सना दखानाव
ओमफ्राय बिदि एकदमबारे रिदिं रादां आलायना दोननाय कुसनावलाय एकदम जेबो मोजां गैया मोनसेबो मोजां गैया ओमफ्राय उन्दै गथ'आ एकदमबारे मालाखौ सोंदोंमोन आरो ओमफ्राय मालाया बेसेबा दाम होननानै ब्लद थांखाबाय बे गथ'आ नायनायाथ' जोबखाया मा बायनो फैदोंमोन आं बावबाय आच्छा आं थांनायाव सानदोंमोन मा पिन बायनो होननानै ओमफ्राय बायबोआसै फैफिनलायबाय दस्रा दखानाव ओमफ्राय नै नायलाय सोरखौबा दाननो गोसो जानानै दंमोन बेखौ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय लायासै बेफोर बुस्थुखौ जि नायबायबो बिसोरो ओमफ्राय जों दा फैलायबाय आंनि फेभरेट दखान आं बे मोनसे दखानखौल' फसायदों आं एक्चुलि बिदि काप दखानखौ बिराद फसायो जिमान दखानानो जा काप दखानखौ गल गल ओमफ्राय बेहाय आलायनाय दोननाय येल्ल' कालारनि मोनसे कापखौ आं बिराद फसायदोंमोन आंनि खामानियाव जाया बियो ओंखायनोथ' आं लायासै बेखौ नायबाय बिदि कापआलायनो साहा लोंनांगौ गलांसै ओमफ्राय बिदिखौबो लानो सानदोंमोन आं गथ'खौ बे एसे फिसाद्राय आं बेनिख्रुइ गिदिरसिनखौ मोननाय मोनबा लागोन बेखौबो दोनबाय लायासै ओमफ्राय देखायदों आं बिदि गल गल बुस्थुखौसो मोजां मोनो होननानै ओमफ्राय नाङा दे दिनै लाथ'ला बेखौबो ओमफ्राय बिथिंजाय फैनानै दाहाय फैबाय जोङो बेहाय जि मोनसे फानि बे गथ'आ जोंनि थफ्लाखौ लानानै दोननायाव जोङो आरो मा थफ्लाखौ लांखो होननानै मोखां सोमजालायनाय गथ'आ थफ्लाखौ लांनानै गामियावसो र' आं दोनथ'दोंसो आच्छा ओमफ्राय फैनानैथ' जानायावथ' माबायाबा जाखाया जोंनिया स' बेनिखायनो बार्गार बेहाय बानायदों बेलायनो भेज बार्गार ओमफ्राय उनाव 30 रुपिसनि मोनबा जानानै खावस्लिब खुगाखौ फुगारनानै बेखौ सोंबावलायो आङो बे सोरनि होननानै मालाय बानायना दोननायखौ ओमफ्राय बे चिप्सखौ लाबाय आङो बे चिप्सखौ आं बिराद जानो गोथाव मोनो खिन्थु आं साननाय बायदिया बे नंगौना नङा आं बेखौसो कनफिउज जादों खारन बे फिसा फिसा बे मोनसेया गिदिर गिदिर आं जायखौ जायो आं बिराद मोजां मोनो बेखौ आं बांद्राय बेलेग फुजायो ओमफ्राय दा जों न'आव मोनफैबाय न'आव सफैबाय बारा खासथ' नाङासै बे फिसा आरो बारा मोजां मोनासै आङो ओमफ्राय बारा दखानबो गैबाङामोन ओमफ्राय मा लाबोखो आङो बेखौ नोंथांमोननो देखायनोसै मा लाबोदों नायथानोसै फार्स्टआवनो काप लाबोबाय आङो काप गैलामोन न'आव बेखौ लाबोबाय बेनिफ्राय नैबे गंसे लाबोदों नानिनि ओमफ्राय नैबे गंसे आंनि ओमफ्राय नै दुस्ट' गथ'नि ओमफ्राय बेखौ लाबोसाबबाय खिन्थु दामा एसे खम आरो ओंखायनो लाबोदों आङो बेयो आंनि नङा बे बिनानावनि ओमफ्राय आङो Bye bye.